गुबुन गुबुन कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरा जोंनि बे ITI आव 30 घन्टा कर्स इन्टार्नशिप खालामदोंमोन। दा बे इन्टार्नशिप खालामनाय फरायसुला फरायसुलिफोरनो जोङो सार्टिफिकेट रानदों। बे सार्टिफिकेट राननाय समाव आं बाहागो लाफैदों आरो गुबुन गुबुन कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोनाबो बाहाय बाहागो लादों आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसुला फरायसुलिफ्राबो बे इन्टार्नशिपआव बाहागो लादोंमोन आरो बे इउनिभार्सिटिनिनो भाइस चेन्सेलर बिथाङा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारिया कलेजनि मोनसे एकाडेमिक मोनसे पार्ट। दा बेखौ जोंनि जिथु ITI बे ITI आ 30 घन्टा जिथु माबामोन बेखौ 6 दिननि गेजेराव कर्सखौ फुरा खालामनानै होदों आरो। दा आसा खालामदों बे बिथांमोननि जिथु एकाडेमिक लाइफ बे एकाडेमिक लाइफआव बे जिथु दरखारमोन बेखौ जों होनो हाबाय आरो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे पार्सनेलि गावनि फरायनायजों लोगोसे जिथु गावखौनो स्किल जिखुनु पार्टआव गाव गावनि आखाइनि हाबा आरो माखासे जिथु गावखौ गाव मावनानै जानो हानाय मोनसे स्किल बे स्किल खालामनायाव गोसो होयो। फरायनायजों लोगोसे गावखौ साफा स्किल मोनसे माने रिसोर्स जाहाथे बानायनानै लायो बेनि थाखाय आङो बयखौबो खावलायदों आरो बे एकदम क'क्राझार ITI हिसाबै दा खुब मोजां मोनसे अबस्थायाव दं बेखिनि। BTC सरकारा जायफोरा फरायसाफ्रा स्किल डेभेलपमेन्ट इंगेजमेन्टनि सोमोन्दै सानदों। दा बे एकाडेमिक माबानिसो खोथा, बे एकाडेमिकनिनो मोनसे कर्सखा बेखौ खालामथारनांगौ। बे मार्कसआव काउन्ट जायो। ओमफ्राय BTC हिसाबै जोंनि जायफोरा जोंनि BTC ओनसोलाव ITI फ्राव जायफोर फरायदों एकदम जोंनि जिथुनाखि कर्स जोंनि जिथु माने एनुवेलि जि मोनसे कर्स थायो जेनेरेल मोनसे कर्स बे कर्सफ्राव जाय बिथांमोना डिप्ल'मा लाबाय बे डिप्ल'मा लानाय बिथांमोननो दिनैहाय बायदि रोखोमनि खामानि मावनानै जानो थाखाय स्टेट गभर्नमेन्टआबो चिफ मिनिस्टार AAA प्रग्राम होनानै 2 लाख मोनसे लन होनायनि बेबस्था खालामदों आरो जोंनि BTC गभर्नमेन्ट जिथु देग्लायनि बे बोसोरावनो नै दा अलरेडि 5000 सेंग्रा सिख्लानो गाव थांनानै थानायाव गाव खामानि मावनानै जानायाव सहाय जाथों होननानै एन्टारप्रेनिउरशिप डेभेलप जाथों होननानै जोङो सासेयाव 2 लाख करि होबाय आरो बे 2 लाख करि होनाया आरो देग्लायबो होबावगोन आरो प्रत्येक बोसोरावनो जोङो 2 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो बे आखाइनि हाबा रोंनाय गाव मावनानै जानो गोसो जानाय जायफोर बिजनेस मावनानै जानो गोसो जानाय माबा मोनसे मावनानै जाथारनोसै होननानै साननो हानाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बेखौ जोङो सहाय खालामनो थाखाय बे आसनिखौ जों लादों। बे आसनिखौ लाबाय थागोन आरोखि बेखिनि।